Jotuna lam suko secret library channel puliano kasakok sana chini o langma eba sakmang tini tongki khana keribe baksa srapchani bisingo kahambo ungwi mano te hamyabo ungwi mano srapchani bisingo kebo kuno sia abuno kubui जों दिनै तामकक साना नाय दं नरक भिडिअनि थाम्बनेल और टाइटल नगै जत काहामके साइमान काना हाइपनो जों साइरुवानो दिनै फुं आजुगो खरचा ताकुक दिब्राज देबरमा बास एक्सिडेंट अंगे लामा सय थांजाका आव आनिद्रा बादोटे मोनासं नरक गुबुन खनाका दिनै फुं आजुग जरानो दिनै ताकुक दिब्राज देबरमा एकदम खारु मासिजाके बास एक्सिडेंट अंगे थै थांजाका ताबुक बाके एक्सिडेंट अंका बर थांगे एक्सिडेंट अंग दं आबो जत साइमाना बाके नरक भिडिअनो पारिजरा नादि जों नरक तेबो काहामके साइ बुजिरिनाय सालकिसा सिगाङाव त्रिपुरा कोअपारेटिव बेंकनि बागै साख्रि एबा जब सारोका आ बागै गोबां लोगोनो आ बेंकनि जब खानाय मुसुमाबाय आरो एप्लाइबो खाखिया प्लास आं निचिबो आ बेंकनि जब खानाय मुसुमाबाय एप्लाइ खाजाक आबुनि याकुला खेना जत कैंडिडेट रकनो ऑनलाइन दि एडमिट कार्ड रिसका माने बोफोर एग्जाम अंगने ते बसका एग्जाम सेंटर कलाय आबु जत अनाउंस कलाय एडमिट बखारि साइरजाका फियाबा गोबांको कैंडिडेट रकनो त्रिपुरानि फातरो आसाम ते गुवाहाटी रगमां एग्जाम सेंटर कलायमानि नुकजाका प्लस आनिबो आसामनि टेस्ट पूर्व एग्जाम सेंटर कलायमा नुगै आं जलिमानि पुलियानो डिसाइड खायै पाख्या अ बेंकनि जब एग्जाम रिलिया नगरा तंसनि हनै सिरिंकिनो तंगि तंखांबो फियाबा जत बरगले सेम एक अंगिया आकक थिगनो आरोनि बिसिंगो कमलपुर बwkhaktwi खरचा ताकुक दिब्राज देरवाबो आ बेंकनि जब एप्लाइ खाजनो आबुनि दारते नको बिनि बिहेकते मा बाबुनो क काम सावनो फादर हासते आ बेंकनि जब एग्जाम रिना खरथांगा ताकुक दिब्राज देरमा एन्ड टेकेसा ककंखा ताकुक दिब्राज देरमा बिनि लगी संबाय एबा बुरिबे काजमनि कटालसिको माने 2 मान एबा 2 मास आमा हाइरक्सिगु बरनि काजमसल आबोसे ओ तेटा साजिनाय इमांनो मुख थांखाना थांतनि तिनि एमां हाकिसे ए संसारि कमाय थांसु ताकुक दिब्राज हागो फादिते चिनि मेन स्टोरी ताकुक दिब्राज देवरमा काहाम करंकेनो फादर हासते जबनि एग्जाम रिना बगे बिनि कुमैबे खरनिके बास कासे थांग तमनि तिनि सेकेंड मैच हालमारिनि आचुगो आसामनि दिमाहासा सगैक्या हनकानो बरनि बास गारि लामा किनारो थथायमा बाय उल्टा फिलजागै आ जागानो रेस एंड पीस लामा सखा ताकुक दिब्राज देवरमा प्लस आ बास गारि बिसिङो काजक बिनि कुमैते आरोनि गोबामा लुकुरबो साक दुखमानि ताबु गानानि साखाम नक एबा हस्पिटाल गोबामा लुकु हामिया कलाइजा ताबु आ बास गारि बाहाके एक्सिडेंट अंका हिनबा जों जे खोनामानि बास गारि चालुने ड्राइवर चुवाक नंगै किसा केफेकपो हेनकाय हर जरेन बाके बास ड्राइवर कंट्रोल खैमालिया लामा किनारो थोतारि माबाय बास पिलजागै एक्सिडेंट कतर अंगै आबोति इंसिडेंट अंका आमसु जरति जों जे खोनावै साइमान माने आबोचो नरन कामगेन सावै खोनारका खाखले नरक अ भिडिअनो पुलियान सिङे पार्टी जर कामके नाय खोनावै जतो ए टु जेड बुजि मान खोना हनै पार्टीको जों आबोनो साजनाय चाकरिनो साबले माना मुसुङे तंबा आ चाकरिनि बागैसे चरायनि सिमी परिलाय फाले जामनि फियाबा ताबु परा पाइबो त्रिपुराव चाकरि मानानि ब्लेनो थुगो ते चाकरि सारमनि स्टाइलबो एकदम चित्रा नरक जतो काहामके वान सुकिनादि चाकरि खाजने जागा हनके त्रिपुरा स्टेट वो बाट आ चाकरि माना बगे हनके फात्र हासे थांगिचे एग्जाम मारने चल बमटे स्टाइल होनो आबो साका हनके बा ताबनि जरा जतो पॉलिटिक्स राजनीतिनि खेला काहासि अंगि तंसु चाकरि रिना मुसुङे तति चाकरि मा काहाय कलायुता आंबो अ एग्जाम रिना बगे थांगामो आसामो फियाबा आमसु हाकसाल टेस्टपुरनि कुना बेसरो ट्रेन बो चलिया गारि बो चलिया साबले आम हाइजागो थांगै एग्जाम रि मानायबा निजि थांगै निजि से हुटा टाइम बो वेस्ट नाय एबा आरो थां प्रॉब्लम फोर कलायमानो हेदेबा हुटा न मोना से आबाहारो सो आनि थरा बाटोटे मनासं तानबाय भिडिअ आमसु जरानो मालेफिनि नरबाय नेक्स्ट भिडिअ जगा ते भिडिअनो साजा तंगे शेयर खदि जों नर बगे आबो काहाय कंटेंट तेबो तुबैतो हामबाय।